एग्जामनि थाखाय फरायगासिनो दं सासेयानो माबायदि फरायो एग्जामाथ' 9 डिसेम्बरनिफ्राय मोनफैबायानो 5सिम नायलाय फरायसा उपाय गैया बिसोरहा फोथार गेजेराव फरायनो गोनां जादों मबाइलाव फरायनायखौ रेकर्ड खालामनानै खोनासङो बेबो मोनसे तारिका आरो फरायनायनि नै एसे नाराखौबो एसे हाबाय बियो गावबायनो जिखौबो खावना लांगोन गियोब्रा आङो जिबो रानबाय मायो जिखौ खावना लांगोन ओमफ्राय जिखौबो नेबाय फरायबायबो दसे थाना डेन्जारलै नोंनि आइडिया पास जागोन आरामसे पास जागोन बोर होदों गासै नायगिरि लोगोफ्राबो बोर होदों पास जागोन नोङो 5सिमखौ गोरलैयैनो बारलांगोन आरो नों जुदि फार्स्ट क्लास लाखिनो हायोना मा होगोन आंनो अमा मासे बुथारगोन अमा मासे अमानियावलाय मानो दायखो दिनै होमबा अमा जाया अनबानो जागोन आरो ए बोरमाबो जाया जानायाथ' जाबाय थागोन अनबानो जायो आरो आं एबार बाथ्रा मानिनांगो पिकनिकआव अख्रा खालामनाङा एन महिलारिमोना फैबोला मानब लोगोआ फैबोला आरो बिसानि मादैया फैबोला बोरमा बेदरजों बोथिसे जमायैनो जानांगोन ना फै लिंहर मानब लोगो आरो इनि फेमिलि आरो बिसिनि बिमा मादै आरो एन महिलारि लाङा आंनिया ना फरायनायनि गेजेराव दायो मोनसे खालामना होलायबाय थाथ' होलायबाय आंनिया माइन्डआनो बहायबा खनासेखै थाहैदोंमोन बेनिफ्राय दाथ' लागायना होलायबाय बेलेगखै ससियेल मिडियायाव नंगौ ससियेल मिडियायाव आं फरायनायनि बागै बुंनो बादोंमोन नाथाय बुंनोसै आरो दिनै जाबाय जिउआव खस्थ' जाया नङा अख्रामिनि थाखायनो खस्थ' जाबाय नाथाय दा जाय फरायफुबाय थानाय फरायसुलिफोर दङ फरायसुलाफोरखौ बुङा फरायसुलाफोरनियाथ' प्राय आफ्टार मेरेजनि उनाव फरायनाय प्राय जायानो खिन्थु हिन्जावसाफोरनिया जायोना खायसे खायसे नै मिया दाखालिबो सासे मोनबाय मियायो पुलिसाव हाबा जानायनि उनाव मोनदो मैयासो जन्मनि बर'आ ना मा नाम बेयो एसामिस आसाम आपारनि फिसाया माबायाव कुरियार सार्भिसाव मावो जमेट' ना फ्लिपकार्ट मोजां मोनदों आरो बेनि निउसखौ नायनानै बेनिफ्राय मा जाबाय मा हाबानि उनाव फरायनायखौ इजि दासान्दे नै आं बायदि जानांगोन खिनाय मानि लांफानांगोन बबेयाव गथ'खौ स्कुलाव दोननो थांनाय मानि नेयाबाबो जाया बबेबा समाव आरो दाथ' देरबाय एसे बेनिफ्राय एग्जाम समाव नेनो गोनां जायोना थाबनो लिरखांना ओंखारबोयो बे समावबो मा खालामो आङो नै पेपार वाइस आङो माबा बख'ना लायोना कुइसन माखासेखौ प्रिभियास कुइसन माखासेखौ आं नै बिदि बख'जोबना लायो लं कुइसनखौ मा इयाराव मा फैदो बेनिफ्राय आङो कमन दिहुननानै ओमफ्राय बेखौनो बिजाबावबो थाजोबा बिजाबबो बायजोबनो हायाना गांब्रै गांबा बिजाब नायनो गोनां जायो मा खालामो मबाइलावनो नायगिरो आङो एन्सारफोरखौ ओमफ्राय बिजाबबो बायो ओरैनो गाइड बुक बायो ओमफ्राय टिचाराथ' होनाय नट्सफोराथ' नै नायनाय टिचारा होनाय नट्सआ थारमाने थोजासे नङा आरो ओरैनो ससे होयो खस्थ' दङ एकदम खस्थ' हाबा जाखांनानै फरायनायखौ दा सानथार एखेबारे आंथ' नायग्राफोरनो खिथा नों मा फरायगासिनो दङ नङाबा बुजि मोननाय नङाना आं फरायबाय दोङो 3 years LLB कर्स आङो दा 5th सेमिस्टार मोनबाय आरोना जुजि थांजेननाय समाव मा खालामदोंमोन मिथिगोना खुदिया जोंहानिया आङो कलेजनिफ्राय मोनफैदो आरो मोनफैनानै ओमफ्राय न' सिङाव हाबदों ओमफ्राय जि मोनामबाय खि मोनामजोब्बाय ओइ सानसेखालि
आल्लाखै गथ'आ खिना दोननाया बिफायाबा उन्दु खन्दोसोमोन ना मादोसोमोन इ समाव दरजाबो खेवनो हाया इयो फिसा 6 इयार्स जाबायमोन खोमाना इनिफ्राय इथ' गथ'आ आल्ला सिंखि बोरैबा खिनाय आल्लानि मोननै गाहायाव होनाय गन सायाव गाखोलायनाय खि दोनो बेसेराया माबायदि मिनिथावबो ना मालाबा दुखु नांथावबो ओंखाम उखैजा दै गांजा फैयो फिसायाबो आंनिया माबा खालामो मा होनो नै केमेरामेनखौ खिथिनि आंबो बेबो हेल्प खालामो आंखो मालाबा बायाबा संना दोनो आरामनो ओमफ्राय हौवा मानसि नालाय आरो मालाबा गासैखौबो गावहाबो खामानि थायो मावजोबनो हायाना बिदिनो बेसेबा बोसोरनै आराय बोसोरा बारबोबाय दा माया 6 मास दंबावो आरोना एग्जामा 9 तारिखावनो आं दा उपाय गैया दिनै ओइ खै तारिख? माखासेखौ दिनैयो 6 नामा 6 उल्थायबानो 9 जासिगोन आरो 6 तारिख साननै दंबावो गेजेरावनो साननै दंबावो ओमफ्राय सानथाम साननै गेजेरावनो आंनिया इउनिट मोननै जोबनोसै नै दा इउनिट मोनथाम दंबावो टटेलि नायनो बेनिफ्राय नै सिलेबासफोरखौबो लोगोआव लाफानानै नङाबा उपाय गैया आंनिया जाया नाजानोसै आफा बोराइ बाथौआबो बोर सास्रि हरथोंसै बे मोननै सेमिस्टारखौ जाहाथे मोजाङै मोजां सार्टिफिकेटखौ मोनबानो जागोन दे LLB नि बारग'नो उनाव हायो खामानि होयो दालागि हो माने खामानि हो खस्थ'खौ मावदों नालायथ' नोङो दा खामानिखौ मावखानो नांगोन ना नङाबा ओरैनो गारना दोनबा बोरै जानो बेयो मिनिङानो थानाय नङाना नाजानोसै मा जायो आंनि लाइफ स्ट्रागोला माबायदि नोंथांमोना कमेन्टफोर खालामदो माब्लाबा सोरबा मेडिकेलाव मोजां फरायनो गोनां मोनोबा जायो माब्लाबा फोथार गेजेराव फरायनो गोनां जायो आरो मोनसे समाव मा जाबाय बुहुद दुखुनांथावनाबो दोङो मिनिथावनाबो दोङो बुंना बुंजोब हानाय नङा थारमाने आंनिया मा जायोना एग्जाम समबा गथ'आ लोमजाना होबा मा जायो खारग्रा खारसि मेडिकेलाव थांना मेडिकेलाव गथ' बबेयाव फरायखोमानांगो माबानांगो एकदम बुंना बुंजोब हाया दै मा होनो आंनि फिसायनि जायफोरा आंनि फिसायनि ब्लगखौ नायो कमेन्टआव खालामदो माबायदि आंनि साननाय हनाया बुंनायफोरा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो ना मा होनो होमबा दोनथ'बाय दिनै